खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै समबार बाराय नोंथांमोननि थाखाय दासिमनि मोननैसो खौरां लानानै फैलायबाय। रादाबखौ जोबजासे खोनासंलां आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। दानिया फै जोङो दिनैनि गाहाय रादाबाव। इउपिपिएल हानजानि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। कख्लाबारि बियाबाव इउपिपिएल दोलोआ 32,541 भट मोननानै देरहासार जानो हाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला 16,246 बारा भट मोननानै देरहासार जानो हाबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बे देरहासारनाय खुसिजोंनो लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बेबायदि बुंदों दि खम समनि गेजेरावनो सिगां जे हाग्रामा महिलारिया 17 बोसोर सोबख'नानै जाबोदोंमोन बेबायदि मावनाय नङा। बिथांमोनहा जौगानायनि खामानिखौ मावबोगोन आरो गासै समस्थियावनो मोनसे अडिट'रियाम लुफुंनाय जागोन होननानै बिथाङा फोरमायदों आरो सोलोंथाइ जौगानायनि खामानिफोरखौहाय 2 बोसोरनि गेजेरावनो मेक्सिमाम खामानिखौ मावफुंगोन होननानै बिथाङा फोरमायदों आरो कख्लाबारि बियाबनि गासै सुबुंफोरा गाहामथारै देरहासार खालामनायनि थाखाय बिथांमोननि थाखाय 5 कौटिनि स्टेडियाम खालामनानै होनाय जागोन। 1 दाननि गेजेरावनो गायसनना होनाय जागोन होननानै बिथाङा फोरमायदों आरो मन्टु बर'नो मोजांथार बिबान होनानै खामानि मावनायाव मदद होगोन होननानै बिथांमोनहा फोरमायदों आरो मोनसे गोजोनथाव खौरां। बिजेपि हानजायाबो कार्बिआंलंआवहाय देरहासार जानानै सरकार दानो हासिगोन होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोननाय जायो। 12 जुन 35थि बड'लेण्ड मुंख्लं सानखौहाय धेमाजि जिल्लानि एसपि गेवलां फोथारावहाय मिरु आबसु आरो धेमाजि जिल्लानि आबसुनि दैदेननायावहाय मेहेर गोनाङै खुंफुंलांनो हानाय जाबाय। मोनसे दुखुनांथाव खौरां। इन्डियान आर्मि 2 डिउटि खालामनायनिफ्रायनो गोमानानै दङ। 14 दिनसो जाबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला 29 मेनिफ्रायनो गोमानानै दङ होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बिसोरनि मुंखौ प्रकाश सिंह राणा आरो हेरेन्द्र मेधि होननानै मिथिनो मोननाय जादों। दा इन्डियान आर्मिफोरा गोख्रोंनिफ्राय गोख्रों मोजाङैनो नागिरगासिनो दङ होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोननाय जायो। आरो मोनसे दुखुनांथाव खौरांबाव। तामुलपुरनि मेहेरपारा ओनसोलनि फुख्रिपार गामिनि गरेस्वर एडभान्स फुडनि बिगोमा थानेश्वर बर'आ आरो बिथांजों लोगोसे 7 जन सुबुंफोरजों पिकनिक जाहैदोंमोन आरो उनावहाय पिकनिक जाखांनायनि उनाव 4 रिंगासोआवहाय थानेश्वर बर'आ दैमायाव दुगैहैदोंमोन। बे दैमायावहाय बुखारलांजादों होननानै मिथिनो मोननाय जादों। उनावहाय एसडीआरएफ आरो एनडीआरएफफोरा नागिरदोंब्लाबो बिथांनि गोथै सह'खौ मोनथ'नाय जायाखै। मोनसे गोजोनथाव खौरां। हाई सेकेन्डारि फार्स्ट इयार आनजाद होग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गोबां फरायसालियावनो आनजादखौ होफुंनो हानाय जायाखै दै बाना आरो गोबां अखा बांखा हानायनि जाहोनाव। बिनिखायनो आसामनि एएसएसइसि बर्डआ गासैबो कलेजफोरखौ पास खालामनानै सेकेन्ड इयाराव प्रम'सन खालामनानै हरनो थाखाय बिथोन हरनाय जाबाय। आरोबाव साखरि होसोग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया आनजादनि दिनखौ फोसावनानै होनाय जाबाय। 4 ग्रेडफोरनि थाखाय 7 आगस्टआवहाय दिन थि खालामनानै होनाय जाबाय आरो 3rd ग्रेडफोरनि थाखाय 21 आगस्टआव थि खालामनानै होनाय जाबाय। नाथाय ड्राइभारफोरनि आनजादनि दिनखौ फोसावनानै होथ'नाय जायाखै। आरो मोनसे मोजां खौरां। जोंनि भारतनि राष्ट्रपतिनि बिबाना 24 जुलाइआवनो जोबनानै थांगोन। बिथां रामनाथ क'विन्दनि बिबाना। बेनिखायनो जोंनि चिफ इलेक्शन कमिशनार राजीव कुमार बिथाङा फोसावनानै होनाय जाबाय। इलेक्शननि दिनखौहाय 18 जुलाइआवहाय खुंजानाय जागोन होननानै बिथाङा फोरमायदों आरो बिनि रिजाल्टखौहाय 21 जुलाइआवनो मोननाय जागोन होननानै बिथाङा बुंदों आरो नमिनेशन डेटखौहाय 29 जुनावनो होनांनाय जागोन होननानै बिथाङा बुंदों। बेजों लोगोसे दासिमनि रादाबा एसेनोसै। थेंक इउ फर वाचिं। जै बर' हारिनि जै।